थारिखआ मा जाबावगोनलै बे बोथोरजोंलाय। बेसेथो गोबाव जाखो? गोबाव जाबाय नामा? एसे लेट जादोंलै, दुब्लियाव माइ गायदोंमोन जोंहा। नोंलाय दुब्लियाव थाङाखै नामाब्रा? थाङाखैलै, थांनो बालायलांबाय, मावनानै जानो बालायलांबाय। फरायासै गोदो, दा थेला मोनबाय। माथो जादोंब्रा खासेवफाय? नोंखौ बिराद दुखु सिन्था नुथारदों आं। जेबो जायाखैलै। ओइ दुराफाय, मोनायाव मोनसे सिमां नुदोंब्रा आङो। माबायदि सिमां खासेवफाय? मोनायाव सिमाङाव एकदमबारे मोसालाबायबायब्रा आङो। ना बे बैसागो बोथोराव मोसानो मोनैफोरखायसो बेबायदि मोसालाबायनाय सिमां नुबाय नामा? एकदम सिमां नुनानै गोलोमस्रावजोबोदों आं। बिनि उनाव दै लोंबाय, दै लोंनानैसो उन्दुफिननो हाबायब्रा। मिनिनोसो ओंखारलायलांबायलां नोंनि सिमांखौ। नंगौ दुराफाय। दसे जिरायनो हैयाव। जिरायजायो, जिरायनो। ओंखाम जाखाबोबाय दा नोङो? औलै जाबोखाबाय। होद न'आव थाबाय थानो बाबायलां। कम्पानिफ्रावसो थांलाबायनोसै आङो। होद फाग्ला, बेबायदि बोथोरावखि कम्पानियाव थांलाबायबाय? ओइ सेंग्राफोर, नोंसोरो बे गामिनि ना? बे गामिनि नङाबा नोंसिनि गामिनि जानोसै नामाब्रा? मामोन आदै? आङो नारें फुलिसो नागिरनो फैलाबायदोंमोनलै। नोंसिनि गामियाव सोरनावबा दं नामाब्रा? मेरला नारें फुलिब्रा जों गामियाव। नाथाय नारें गायनायखौ खामलाखौ सोरनो होगोन नोंलाय? जों सानैनोनो होनांगोन। दे जागोनब्रा, बेफोरो जागोन। बबेनिफ्राय फैदों आदैया? आं बे नोंसिनि गामि खाथिनियानो। आं दिल्लीयाव साख्रि मावोना। माबायदि साख्रिब्रा? आंनि साख्रिखौलाय मानोब्रा नोंसोरनोलाय? दे बुंदो, गायनायाव बेसेबां लागोन दामा? नों जोंनो दामखौ होनो हागोन? फांसेयावनो 30 लायो जों, फांसेयावनो 30 लायो। आइया, गावसोरनो बुंलायबाय खामानिखौ गावसोर मावनो होननानै, आरो बिदिसो बुंलायबाय नोङो। ओइ दुराफाय, फांसेयाव 30 बिनाया खम जाखोना बारा जाखोब्रा? सिरिथा फाग्ला, खोनागोन। र' सोंग्रोनोसै फांबेसे गायनांगौ। फांबेसेथो गायनांगोन आदै? आं सिगाङाव गायखांजोब्बायमोन। एसे जायगा दंबावो, बेखायनो 10थासो फुलि मोनगोन खोमा होननानै फैदोंमोन आं। ओइ दुराफाय, बेसेबां जागोनलै 10थायाव? होद जाम्बा, बेखौनो मिथिखा नोङो? ओरै जासिगोन ना? 10 सानजाब बेसेबां बिदोंमोनलाय नोङो? 30? 10 सानजाब 30 ब्रा। बिदिब्ला 10खौ 30जों सानजाबनांगौ। 30आनो जागोन। नंमारगौ? दे बुंहरथारनोसैलै आङो माम्बार। फाग्ला, खामानि मोननायावनो आवग्रिनानै लाखायाबा माजों सा लोंनोब्रा? माथो फुस जाबाय थाखोब्रा नोंसोरलाय? दंना गैमारा नारें फुलिफोरालाय? गैया जायो नामाब्रा आदै? जोंनावबो मेरला दंबावोसोलै। बेसेथो नांगोन नोंसोरनोलाय 10 दाल नारें फुलि गायनायावलाय? 30 लागोनलै, 30। बेनिफ्राय एसेबो खम जानाय नङा हले। आइया, मा जाम्बा ना मा मानसिब्रा बिसोरलाय? फांसेयाव 30 बिबाय, 10 दालावबो आरो 30खौनो बिसिनबाय। मा जाम्बा ना मा बिसोरलाय? बिदि जाम्बाबाथ' मोजाङानो आंहा लाब दं। 10 दालाव 30 थाखाल' हरनांगौबा अनेक लाब दंलै। दे, बिसोरखौनो गायहोथारगोन आं। बिनिफ्राय खमायनो मोनलालै हले। जोङो बिनिफ्राय थाइसेबो खमाया। 10 दाल गोजोब गायनायाव बिराद टाइम लागोन ना आदै, बेखायनोथ' जोङो 30 बिबाय नोंनाव। दे होगोन आं। दानिया नारें फुलि लायनो दोनलांदो आंखौ। फै दुरा, दोनलांनोसै बेखौ नारें फुलि लायनो। नारें फुलिफ्रालाय फांसेयाव बेसेबांसो लायो? बेसेबां बुंनोब्रा? होद जाम्बा, 10 सानजाब 10, बिदिब्ला 10 बिनांगोनब्रा। बुंहरनोसै? आं बुंहरनोसै? बुंहरदोब्रा, बुंहरदो। 10 लागोनलै आदै, फांसेयाव 10 लागोन। स्कुलफोरलाय फरायोना फरायाब्रा बिसोरलाय? ओइ बाबुमोन, नोंसोरो लेखा फरायनाय ना फरायोब्रा? फरायाखैलै, फरायाखै। मा लेखा फरायलाबायनो?
बेखायनोथ' जेबो रोङा बिसोरो। देलाय आं नोंसिनाव मोनसे सोंथि सोंनो। मा सोंथि सोंनो सोंलै एक्सपार्टखा आदाया। फांसेयाव 10 थाखाबा 10 दालाव बेसेबां जाहैगोन? बेसेबां जागोनब्रा दुराफाय? एसेबो रोंथारालै जाम्बा 10 सानजाब 10 ब्रा। बिदिबा 10 जायो बुंहरनोसै। दे बुंहरनोसैलै 10 जायो आदै 10। मोजां जाथारबायलै आंहा बे जाम्बा माखाखौ मोननानै। थ' दोनलांदो आंखौथ' नारें फुलि लायनो।